नोंथांमोना मिथिगौ गाबोन 22 सेप्तेम्बर गाबोननि दिनाव भट होनायनि दोहौ बे समावनो मानगोनां राजु कुमार नार्जारी सारनि समस्ति सराइबिल समस्तियाव रायजो राजाफोरनि अनसायनायखौ नुनो मोनदों मोनसे भिडिअ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानदों बे भिडिअखौ नोंथांमोना नायनानै लाग्रो राजु सार देरहागोन गोसोआव सानसे साराथों देरहाथों मानगोनां राजु कुमार नार्जारी सार बिथांनि समस्तियाव आं गिदिंफादोंमोन गोबां रायजो राजाफोरनि अनसायनायखौ बिथाङा मोनगोन बेबाराव जेसेबांखिनि दोहौ गसाइगाव टाउननिफ्राय लानानै अमृतपुरिफोरनिफ्राय लानानै मथामबिलनिफ्राय लानानै बिनि गेजेराव अक्सिगुरिखौ लानानै नोंथांमोना दुम बाजारखौनो होन रायमना सराइबिल मार्केट नार्सारिबिल आरो बिनि गेजेराव खान्दनापारा खानुपारा पद्मबिल आरो गसाइगावनि वार्ड नाम्बार जेसेबां दं बेफोरनि जे मिटिंनि दोहौ बे दोहौखौ नायनानै रायजो राजाफ्रा अनलि वान सासेल' सोद्रोमाखौ नागिरो बेनो जाबाय राजु कुमार नार्जारी सार बिथां मैया BJP दोलोनि मोनसे रेलि थांदोंमोन बे रेलिनि भिडिअखौ आं खेबनो हास्लाबासै खिन्थु आं नोंथांमोननो मोनसे बाथ्राखौ फोरमायनो सानदों बिथांमोनहा मैयानि दिनाव मोनसे रेलि खालामदों बे रेलियाव मानसिनि सुबुं अनजिमायानो गैया BPFनियाथ' गैखायानो BPFआथ' मा होनदों सिगां जि 22 बोसोर बेवहाय मा होनदों सासन खालामबाय थादोंमोन BPFनि MCLA स' बेयाव जौगानाय माखासे फारसेखौ बिथांमोना मोननो थाङासै आरो सासे सोद्रोमाखौ देरहाहोबाय थायोब्ला राजा बायदि गावखौ सानना लायो आरो बेबायदिनो सानजादों रायजो राजाफोरा अनसायनाय मोनजायाखै बिथाङा बेबायदिनो सानदों रायजो राजाफोरखौ नायनो बावदों बिनि थाखाय गोदान लिडार आरो गोदान दैदेनगिरि आरो गोदान साननायजों बिथांमोना नागिरदों बेयावनो बिथांमोनहा सायख'ना मोनदों बेनो जाबाय मानगोनां राजु कुमार नार्जारी सार बिथां बेनिखायनो जयकार होदों राजु कुमार नार्जारी सार बिथांखौ मोननायनि थाखाय गोबां रायजो राजाफ्रा अनसायनाय बिथांदों आरो रंजानायजों खुसिनायजों हिन्जाव माहारिफोरा आइजो माहारिफोरा आरो बिनि गेजेराव हौवा माहारिफ्रा बिथांखौ बरायदों लोब बिथांखौ नायनो लुबैदों लेंहरदों आरो बेयाव आंबो नुजाथिफादों आरो गोबां रायजो राजाफ्रा बिथांखौ खुलुमनानै बरायदों नोंथांमोना बिथांनि फेसबुक पेजाव थांनानै रिल्सखौ नायनो हागोन बिथांनि जे रिल्स बेखौ गोबां मानसिफ्रा अनसायनायबो देखायदों आरो बिथांखौ गोबां मानसिफ्रा मा होनदों नायदों आरो बिनि गेजेराव बिथांखौ जि बाख्नायनाय बिथांखौ जि बरायनाय बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आं दिनै बे भिडिअनि दारै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानदों बिराद दुखुनांथाव बाथ्रा जुबिन गार्ग बिथाङा थैदों हरखाबै साडेनलि बिथाङा डिमाइस जानो थांबाय सिंगापुराव नाथाय माबोरै जाहोनो मारखो बे बाथ्राया आरो स्कुबा डाइभिं खालामनायाव जे बेबायदि जायो गोबां साननो गोनां बाथ्रा आरो बेखौ सरकारा जाहाथे मोजां इनभेस्टिगेसन खालाम दाल में कुछ खाला तो नहीं है बेखौ मोजाङै नोजोर होनाया गाहाम आरो थेंक इउ सो माच गाइस रायजो राजा नोंथांमोन गाबोननि दिनाव भटखौ होबानो जाबाय 22 सेप्तेम्बर आरो नोंथांमोनखौ बुंनो सानो जे मानगोनां राजु कुमार नार्जारी सार बिथांनि जि दोहौ बे दोहौआव रावबो बिथांजों थानो हानाय नङा रायजो राजाफोरा बिथांखौ गोबां मोजाङै बरायदों थेंक इउ सो माच गाइस खुलुमबाय হত্যা আৰু অশান্তি সিহঁতে নিজৰ 17 বছৰৰ শাসনত ভাইৰ দৰে থকা জনগোষ্ঠীৰ মাজত কাজিয়া লগালে যুৱ প্ৰজন্মক ধ্বংসৰ গৰাহলৈ ঠেলিলে সাংবাদিকক হত্যা অন্যায়ৰ বিৰুদ্ধে মাত মাতিলেই প্ৰাণৰ ভাবুকি